मोनानि 1 बाजियाव नोंथांमोनखौ बयखौबो हरगोन खोमा होननानै खुलुमहरनाय थाबाय। नै दिनै जोंहा मोनानि फाक्का 1:30 बाजियाव जि जोम थफ्ला थफ्लि बोखारजोबनानै थानो गोनां जादों। मानो होनना बुङोबा नैबे अलसियाफोरनि थाखायनो। मैयाबो ओंखारदोंमोन सानाव जिं जिं हाहो तिरपालानो दै जाजोब्बाय नै गासिबो। लागाव सा साज्रां हनै कमल माखाया थाजोब्बाय। दिनै कृष्ण दिन भगबान गैया होननानै सानदोंमोन ना मानसिफ्रा। नै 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 फुरा दै गोजा देबायाला गाइस नै राव राव होनलायदों गोलैनाया गोरोमलायनाया नै फुरा मोनानि 1 बाजिबाय। लागाव मालाया सिमांपुरियाव सिमां नुहैगासिनो जोंहा नै हरे राम हरे कृष्ण हरे राम हरे कृष्ण हरे राम राम कृष्ण कृष्ण हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे। मस्ला थफ्लाया गैला हनै खादौखौलाय सोर गायना दोनखो इयावलाय खादौनो सागं दालि गाता नै उदा पानिराम कृष्ण जोनोम सान दिनै लागाव 12 मैगं थाइगं फुरा दै सारजोब्बाय आलुआवबो दै हाबजोब्बाय नै साफा थांफैजानो आदै। हरे राम हरे कृष्ण साफा सासेया मालाय गारि सिङाव थ्रोब हाबना थाहैबाय नै उपाय गैया आरोना गाइस बेबायदिनो जायो मालाबा मालाबा अलसिया गोसोखौ लायोब्ला बेबायदिनो जायो। जोंबायदि दाजादे गाइसमोन गाइसारि गायमोन जारसि गाय जा दाजा दिसि जा दिसि गाय बायदि गाइखेरा मोजां नङा जारसि गायनाया बारा थिग नङा नुदोंना गाइसमोन। हरे राम हरे कृष्ण बारसो बारबावलायबाय लागाव फाक्का औवा बारि गोजा ओरै नुदों सा सानजा आं लाइटखौ खोमोन दै जेरैबो गैया नै खोमसि साफा नै नाय नाय नै शाला मा जाबावगोनलै ओइ फंबाय हरे राम हरे कृष्ण हरे राम उन्दुदोंना नोंनोमोन नामा केम नुहोग्राया मेन डाइरेक्टरा दै दाउला फिसा सिखार ओइ नै लर गग' जालायबाय थिखोलायदोसो लागाव हनै नै 5 सेकेन्डबो जायालै 100 लिटार 150 लिटार दैयानो जमा जालाबाय थायो। ओइ नै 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 आंनो नांलालै सथिबो दा खर'आ लोमनाय बायदि सिलायदों आंना नैबाव मुसि होनानै सौबाय नै गाइस 1 बाजियाव दैबाना दै लोमजोब्बाय बारहुंखा बिराद गिदिर तुफान फैदों। हरे कृष्णा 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 हरे